फंबाय बिनानावमोन इंराजि ग्रामारनि सायाव दिनै आंनि नैथि क्लास थांनाय क्लासनि भिडिअखौ नायनानै बुजि मोनदों जानांगौ थांनाय क्लासाव गिबि मोनसे क्लासाव आं फोरोंदोंमोन पार्सननि सायाव भार्बनि सायाव आरो मोनसे दंमोन सेन्टेन्सनि सायाव दिनै थांनाय क्लासाव भार्बनि सायाव आं मेन भार्बनि सायाव नोंसोरखौ बुंदोंमोन भार्बा गाहायै मोननै रोखोमनि जिहेतु जोंनो एक्सिलारि भार्बखौ दिनै टेन्स फोरोंनायनि सिगां नांगोन बेखायनो आं आरो खेबसेबाव थाइजानि सायाव एसे बुंनो नागिरदों थाइजा माखौ बुङो बेखौ जों मिथिखाबाय बा भार्ब माखौ बुङो जों बेखौ मिथिखाबाय जाय सोदोबा जानाय लोंनाय मावनाय दांनाय ओरैबायदि फोरमायो बेखौनो मा बुंनाय जायो थाइजा बुंनाय जायो थाइजाया गाहायै मोननै रोखोमनि थायो इंराजियाव मोननै रोखोमनि थायो मोनसे जाबाय मेन भार्ब एबा प्रिन्सिपाल भार्ब बुंनाय जायो आरो गुबुन मोनसे जाबाय एक्सिलारि भार्ब एबा हेल्पिं भार्ब दा मेन भार्ब बा गाहाय भार्बा जों थांनाय क्लासाव फोरोंनाय बायदि गो टिच डु राइट एट आरो गोबां जायफोर खामानिया स्लिप मा होनो रिड ओरैबायदि स्लिप रिड ओरैबायदि बेफोर सोदोबफोरखौ मा बुंनाय जायो मा होनो प्रिन्सिपाल भार्ब माने बियो गाहाय मावग्रा हिसाबै गाहाय थाइजा हिसाबै बिसोर खामानिखौ मावो बे थाइजाफोरखौ मदद होनो थाखाय इंराजियाव माखासे हेल्पिं भार्ब थायो जायखौ बुङो एक्सिलारि भार्ब बुंनाय जायो बा हेल्पिं भार्बबो बुंनाय जायो बेफोरा जाहैबाय इज एम आर हेज हेभ वाज वेर हेड डु डिड शेल विल बी बेफोरनि आरो माखासे दङ जेरैबायदि शेल बी विल बी हेड बिन हेभ बिन ओरैबायदि माखासे दं बेखौ जों टेन्स फरायब्ला जों माबे टेन्सआव माबे एक्सिलारि भार्ब जयो बेखौ जों आरोबाव बुजि मोनगोन दानिया जाहैबाय बे हेल्पिं भार्बफ्रा एक्सिलारि भार्बफ्रा माबायदि खामानि मावो बिसोरो अरायसम मा खालामो साबजेक्टनि उनाव एफार्मेटिभ सेन्टेन्सआव आरो साबजेक्टनि सिगाङाव इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआव जनानै माने अरायसम जनानै थाइजानि खामानिखौ मावो दा बाराखौ गोसोआव लाखियाब्लाबो एक्सिलारि भार्ब माखौ बुङो बा एक्सिलारि भार्बफ्रा माबेफ्रा बेफोरखौ जोङो गोसोआव लाखिब्लानो जाबाय जों एक्सिलारि भार्ब माखौ मोनबाय इज एम आर हेज हेभ वाज वेर हेड डु डिड शेल विल बी बे माखासेखिनिखौ एसे गोसोआव लाखि एक्सिलारिफोरखौ जों टेन्स फोरोंनाय लोगो लोगो बेफोरनि बाहायनायफोरखौ मोजांनो बुजि मोनलांगोन दानिया जाहैबाय टेन्सआ गाहायै मोनथाम रोखोमनि गिबि टेन्सआ जाबाय प्रेजेन्ट टेन्स बेयाव लिरखाबाय आङो बेयाव लिरखाबाय प्रेजेन्ट टेन्स 2 नाम्बारा जाबाय पास्ट टेन्स आरो 3 नाम्बारा जाबाय फिउचार टेन्स बर' बिखौ मा बुङो प्रेजेन्ट टेन्स जाफुं बिदिन्था आरो पास्ट टेन्सखौ जाखां बिदिन्था फिउचार टेन्सखौ इयुन बिदिन्था बुंनाय जायो जों बर' ग्रामारावबो मोननाय जायो बेफोरखौ दानिया बे मोनथाम टेन्सखौ गिदिर मोनथाम टेन्सखौ आरोबाव मोनब्रै जों राननाय जादों बेयो जाहैबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बे जाबाय प्रेजेन्ट टेन्सखौ रानबाय बिनि उनाव पास्ट टेन्सखौ पास्ट इनडिफिनिट टेन्स पास्ट कन्टिनिउआस टेन्स पास्ट पारफेक्ट टेन्स आरो पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बे पास्ट टेन्सखौ राननाय जाबाय आरो फिउचार टेन्सखौ फिउचार इनडिफिनिट टेन्स फिउचार कन्टिनिउआस टेन्स फिउचार पारफेक्ट टेन्स फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बे मोनब्रैयाव राननाय जादों गाहायै टेन्सखौ मा इनडिफिनिट टेन्स कन्टिनिउआस टेन्स पारफेक्ट टेन्स आरो पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बेबायदि बे मोनथाम टेन्सखौबो बे मोनब्रैयाव
राननाय जादों दानिया जोङो मोनफा मोनफा बे प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स माबादिखौ बुंनाय जायो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स माबादिखौ बुंनाय जायो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स माबादिखौ बुंनाय जायो आरो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स माबादिखौ बुंनाय जायो बेखौ थख' थख'नो मोनफा मोनफा फोरोंलांनोसै दानिया जों गिबियाव लादोंनि प्रेजेन्ट टेन्सनि माबेखौ प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स माखौ बुंनाय जायो दा प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स बुंब्ला जों बेखौनो मिथिनो हायो जे जाय थाइजानि हाबाया दानि बुब्लियाव जानाय फोरमायो माने माबादि मोनसे थाइजानि हाबाया दिनैबो जायो गाबोनबो जागोन अराय जाबाय थायो ओरैबायदि फोरमायो बा जागासिनो दं बेबायदि फोरमायो जागासिनो दं माने जानानै सिगांबो जादोंमोन दाबो जादों आरो उनावबो जागोन ओरैबायदि फोरमायो बेबायदि बाथ्राफोरखौ मा बुंनाय जायो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स बुंनाय जायो मा बुंबाय आं आरो खेबसेबो बुंबोनि आं जाय थाइजानि हाबाया दानि बुब्लियाव जानाय फोरमायो जानाय दै दिनैबो जादोंमोन गाबोनबो जागोन सिगांबो जादोंमोन बेबायदि बाथ्राफोरखौ मा बुंनाय जायो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स बुंनाय जायो दानिया प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव जोंनि सेन्टेन्सनि बाथ्रानि महरा माबादि गिबियाव गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया मा बेवहाय एक्सिलारि भार्ब दंमोनना जों एक्सिलारि भार्ब बेयाव थाया दै नील एक्सिलारि भार्ब जोंनि इस एम आर माबा माबि जों मोनदोंमोन बेफोरखौ जों मोननाय नङा नैया एक्सिलारि भार्ब जोंनि प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव एक्सिलारि भार्ब थाया एक्सिलारि भार्बनि खामानिखौ बेवहाय मावो माब्लाबा दुआ मावो माब्लाबा दासा मावो मिथिबाय एक्सिलारि भार्बनि जेबो खामानि बे खामानिखौ माब्लाबा दुआ मावो माब्लाबा दासा मावो गोसोआव लाखि जोंनि एक्सिलारि भार्ब बेयाव मा होनबाय आं गैया गोसोआव लाखि एक्सिलारि भार्ब थाया इस एम आर वास वेर इफोरा थाया बेयाव बेनि खामानिखौ दु आरो दासा मावो दानिया जों मा होनो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि माखासे एग्जाम्पल लानोसै एग्जाम्पल लायै जों बुजि मोननोसै दे गोसोआव लाखिनो गोनां गिबि नटआ जाहैबाय एक्सिलारि भार्ब बेयाव थाया एग्जाम्पलाव थांनोसै जों मोनसे एग्जाम्पल एग्जाम्पलाव थांनोसै दे sing a song बिसोरो दोंसे मेथाइ खनो मिथिबायना बिसोरो दोंसे मेथाइ खनो जों बेयाव मा मोनबाय देया मा बेयाव जोंनि साबजेक्ट जाहैबाय ना सिंआ जाहैबाय जोंनि भार्ब जाहैबाय माने मा भार्ब मेन भार्ब जाहैबाय आरो ए सङा जाहैबाय बेयाव अबजेक्ट जाहैबाय मिथिबायना ओरैबायदि फर्मेटआव थायो मा होनबाय दे सिं ए सं बियो देया साबजेक्ट आरो सिंआ जाहैबाय मेन भार्ब आरो ए सङा जाहैबाय अबजेक्ट तो बेयाव साबजेक्ट मेन भार्ब अबजेक्ट ओरैबायदि फर्मेटआव अरायसम प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआ थायो दानिया आरो मोनसे एग्जाम्पल लानि जों सी reads a book बियो गांसे मा फरायो बिजाब फरायो दानिया जों बेवहाय नायनो गोनां मा जों सिखौ मोनबाय बेयाव साबजेक्ट ए बुकआ जाहैबाय बेयाव अबजेक्ट ना सिया मा जाहैबाय बेयाव साबजेक्ट आरो ए बुकआ जाहैबाय अबजेक्ट आरो रिडआ जाहैबाय मा बेयाव
मेन भार्ब नंगौ ना मेन भार्ब दानिया रिडनि उनाव एस सोदोब एस मोनसे बेयाव नांदों मानि थाखाय नांदों एस मानि थाखाय नांदों मोनसे दङ जेब्लानाखि मोनसे बाथ्राया प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो प्रेजेन्ट इनडिफिनिट मोनसे बाथ्राया जेब्लानाखि प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो आरो बिनि साबजेक्टआ जेब्लानाखि मा जायो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो मा मोनदोंमोन जों पार्सनखौ फरायदोंमोन ना जोङो पार्सन फरायदोंमोन मा होनबाय आङो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार सिया जोंनि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार डेया मामोन थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बार ना थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जुदि मोनसे बाथ्रानि साबजेक्टआ जायो आरो बे बाथ्राया जायो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो अब्ला भार्बजों मेन भार्बजों अराय सम मा जायो एस एबा इएस दाजाब जायो मा जायो एस नङाब्ला इएस दाजाब जायो गोसोआव लाखि आरो खेबसेबाव बुंनि आङो जेब्लानाखि मोनसे बाथ्राया प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो आरो बिनि साबजेक्टआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो अब्ला मेन भार्बजों मा जायो एस नङाब्ला इएस दाजाब जायो सोरजोंबा एस जाजागोन सोरजोंबा इएस दाजागोन आरो मोनसे जों एग्जाम्पल लानि अराय सम जों मोनबाय थानाय ट्रेन्सलेसनाव हि goes to school every day नुबायना बेवहायबो गजों इएस दाजाब जादों दा बेबादिनो हिया जिहेतु बेयाव थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जाहैबाय बेखायनो गजों मा जाहैबाय इएस दाजाब जाबाय थ' बेयो जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि बयनिख्रुइबो गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा माबे नैबे जेब्लानाखि मा होनो साबजेक्टआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो अब्ला मेन भार्बजों इएस बा एस दाजाब जायो जों इएसनि बाथ्राखौ मोनबाय आरो एसनि बाथ्राखौबो मोनबाय बेयो जाहैबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि मेन फर्म आरो बिनि अनगायैबो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव आरो माखासे ओरैबायदि बाथ्रा दङ जायफोरखौ जों प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स हमनो हायो बेयो जाबाय इउनिभार्सेल ट्रुथ जायफोर बाथ्रा इउनिभार्सेल ट्रुथ बाथ्रा माने मिथियो अराय सैथो बाथ्रा जेरैबायदि दा सान राइजेस इन दा इस्ट मानो साना सानजाहा ओंखारो मिथिबाय आरो जों अराय सम मिथिनाय बाथ्राया जाबाय मेन इज मर्टेल बेयाव इसा जुदिबो एक्सिलारि भार्ब जानानै दङ नाथाय बेयाव मेन भार्ब बादि खामानि मावगासिनो दं बेवहाय दा बेखायनो नैफोरा द सान राइजेस इन द इस्ट मेन इज मर्टेल এই बाथ्राफ्रा अराय सैथो बाथ्रानि सिङाव गोलैयो आरो अराय सैथो बाथ्राफ्रा मा जायो इउनिभार्सेल ट्रुथ मिथिबायना बेयाव इस एम आर नुनानै माब्लाबा नोंसोर गोसोआव इस नुनानै आर नुनानै माब्लाबा गोसो जानो हागौ जे बियो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स नङा होननानै नाथाय जेब्लानाखि बाथ्रा इउनिभार्सेल ट्रुथनि बाथ्रा फैयो अब्ला बियो मा होनगोन प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि सिङाव गोलैयो थ' दिनै प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि नेगेटिभ आरो इन्टारोगेटिभ टेन्सनि मोननै आं एग्जाम्पल होनो थाङो दानिया जेरैबायदि आइ बेखौथ' बुजि मोनबाय आइ डु नट go to school I do not go to school मिथिबायना बेयो जाबाय बेफोरा जाहैबाय आं फरायसालियाव थाङा बेयो जाहैबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि नेगेटिभ फर्म नेगेटिभ माने नेगेटिभ सेन्टेन्सनि फर्म आरो होनो हायो जों शी डाज नट रिड द बुक ओरैबायदि शी does not
read the book इफोरा जाहैबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआनो मानो होनब्ला माब्लाबा नट नुनानै दास नुनानै डु नुनानै साननो हागौ बियो मा होनदों प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स नङाबो जानो हागौ नाथाय जे बे बाथ्रायावनो सेन्टेन्सआवनो डु आरो दास होनायखौ नोंसोरो बे डु आरो दास थानाया अराय सम प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स गोसोआव लायो आरो इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स जेब्लानोखि बेफोर बाथ्राखौ जों इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआव बानायनो हायो दा he goes to school every day बेखौ जुदि जों सोंनाय सिन बा सोंनाय बाथ्रा बा इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स बानायनो नागिरो अब्ला नै ES थानाय टिपआव माखौ दास जों माबानांगोन दास he go to school every day ओरैबायदि मिथिबायना हिनि उनाव जोंखौ ES दिया मानोना नोंनि सिगाङाव जों दास बाहायबाय बुजि मोनदोंना दास he go to school every day थ' जाय बाथ्राया डु आरो दासजों मिथिबायना एबे जागोन डु जागोन एबा मा जागोन बियो डु जागोन एबा डु जागोन जेरैबायदि डु दे sing a song एबा ओरैबायदि डु दे sing a song ओरैबायदि थ' ओरैबायदि मा होनो जों सोंनायसिन इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स बानायनो हायो थ' जोंनि बयनिख्रुइबो गोसोआव लाखिनाय बाथ्राया जाहैबाय बै सिंगुलार नाम्बारनि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारनि उनाव भार्बजों एस बा ES दाजाबनाय आरो डु आरो दास जेरावनो नुगोन बेनो जोंनि मा जागोन प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव गोलैगोन थ' भिडिअ'आ गोलावबो जाहैबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआवनो दिनै जोंनि क्लासखौ फोजोबनो नागिरदों गोजोन्थों